Hello guys and welcome back to my channel. So नोंथांमोना thumbnailखौ नायनानै already मिथिखाबाय जानांगौ जे दिनैनि जोंनि बे vlog भिडिअआ मानि सायाव. Yes guys जों थांनायदों स्कुटि लायनो. ओमफ्राय जोंनिया स्कुटिया already बुक खालामखानाय दङ कामाख्या मटर्सआव. So जों दा नलबारि मोनफैबाय. बेनिफ्राय एसे हाबलांबावनांगौ थ' नै आदाया जोंखौ बे कामाख्या मटर्ससिम लांगोन. So guys finally जों जायगासिम सफैबाय माने खाथियाव थांथ'वाखै गारिनिफ्राय ओंखारनानै दा थांनोसै बिदिब्ला थौदो तामाम एक्साइटेड ओमफ्राय बेवहाय माने गारि दोननो जायगाखौनो मोनाखै आरो बे जायगाया माने बे दुकाननि दङ ना बिथिं बियो गावनि गारि दोनगोननो स' ओमफ्राय बाबाया जायगा नागिरथिंबाय थादों गारि दोननो खाथियाव माने लामाया इमान फिसा माने जायगायानो गैया गारि दोननो So नायनोसै बाबाया दा जायगा मोनो ना मोना फाइनाली सिङाव हाबनोसै नागिरनाय गारियानो जाहैबाय बैनो torq सुपर स्क्वाड एडिशन बे ब्लेक कालारनि ब्लेक आरो एसे पर्पल थादेरनाय बेखौनो जों लानो नागिरदों बाबाया जोंहानिया नै ब्लुखौसो फसायबायनो बाट जों सानैनोथ' बे ब्लेक आरो एसे पर्पल थानायखौसो नांखाथारगौ जों सानैयाथ' बे ब्लेकखौनो लागोन होननानै बुंगासिनो आरो बाट बाबाया बारा फसायासै आरो बेखौ যেতিয়া আপনার নাম্বার প্লেট লগাই দিম নাম্বার প্লেটৰ কাভার গার্ড বুলি কই নাম্বার প্লেট গার্ড লগাই দিম এখনি আমার ফলার পরে আপনি বুঝাতে পারবেন আরসিআই ইন্স্যুরেন্স এগুলো সব দিবেন বাকি খালি আপনার খালি থাকি নিজা লগালি লাগাব পারা থাকি সিট কভার এটা আর গার্ড আছে বাস এটা না আম জানা হতে না Aigar biscuit dulu. Siapa pun. Tahu. Tahu biscuit saya bedi. Saya bedi. Besar kan mungkin na. Ini bedi. Ini bedi still mana sama hulu. Apa nak sih? Mereka kena song. Mau bedi mana? Mau bedi mana? Ini gedan Scooty mana mau bedi mana? Oh, tamam beregin tuh. Nay, karya bangnya mesti kayak A for Arpana. By the way, nunggu ada, malah A for Avengers kemadai, mencang bara. So, begari kuna jeng final kalam bay. Guys, jeng dini jebet happy, deng happy na. Wow. ओमफ्राय गारिया जोंना फाइनल जाखाबाय बे गोसोम आरो पर्पल थानायखौनो लांनोसै बेनिफ्राय दा मिरर सिट कभार बेफोरबायदि माबा लागायनानै लांनोसै नै ओमफ्राय दा जोंनिया गारिया फाइनली रेडी जाबाय ग्लास दा सिट कभार टाभार सब लगायजोबखाबाय ओमफ्राय जों दा थांनोसै ओमफ्राय नोंथांमोनाथ' गारिनि प्राइसखौ मोनथिनो लुबैदों जानांगौ थ' बे जोंना गारिया गोग्लैदों 1,05,000 So guys finally आं गोदान गारियाव गाखोबाय ओमफ्राय आब'आ गारिखौ सालायबाय जोबोद खुसि जों दिनै जोबोद ओमफ्राय जों
जोंहानिया स्कुटिजों थांगासिनो बाबाया उन उन कारजों फैगासिनो नै बाबाया कारजों उन उन फैगासिनो फैयै फैयै जों सानैया नै जोंनि गामि बागानपारा सफैबाय बेनिफ्राय बेवहाय दखानाव हाबनानै एसे मिथाइ सिथाइ लांफानोसै नै मिथाइखौ लाबोबाय न'आव मोनथारसिगोन ओमफ्राय जों दा नै एसेल'थारसै न' मोनबाय फाइनालि न' मोनफैबाय ओमफ्राय गारिखौ एसे वेलकाम खालामसै आइ माबा फुजानि थालि लानानै फैगासिनो नै New Scooty माथो बाबायासो मोनफैग्रोबाय माला मोनफैग्रोनाय वेलकाम टु होम Guys, दिनैनि जोंनि भिडिअ'आ एसेनोसै थैंक you so much for watching my video. Bye bye.